belai hambai rego jong khumtisani chini khumtisa mothani iyo tongno mela hambai margo jong tabok chini iyor bodolte jong tabok thangnai nok ani loge tongdi je nainai rok nok nugui mannai iyo drok tama khai samung tang mothana bakhai tisani nai nok ani loge phaidi jong tin nalai nai bono chini khumtisa video channel ni bisingti khlaioi inotna jong belai hambai rego je tinini sal o jaradra jong brok tama khai samung tanglai ni basaha jong bono khnalai no Sasuka ya karai nangle nguna kha sangsar phaina sasuka ya karai nangle nguna kha sangsar phaina nakar khana bebak sunang borolo
Belai hambai rego जों खुमतिसानि चिनि खुमतिसा मथानि इयो टंनो मेला हामबाय मारगो तिनिनि अ सालदरे जों चिनि मथानि आरो वाल दिसगै जों चि मथागो आरो नायथक खायनि बागै जों ताबक चिनि इयोर बदलते जों ताबक थांनाय नक आनि लगे तंदि जे नायनाय रक नक नुगुइ माननाय इयो रक ताबाखाय सामंतां मथाना बाखाय तिसानि नाय नक आनि लगे फायदि जों तिन नायनाय बनो जों ताबक चिनि इयोर बदलनि चिनि सेक्रेटारिनो जों सोंनाय जे तिनि बक ओ हानो तामाख्लै ताबक बकलायहा ब्रकनि व्यवस्था प्राय रकम बक कायसुब कायबोसों मालायहा जों मुना सोंलायानो फायदि जों ताबक चिनि ताखुक जतन जों सोंगानो फैलागो ताखुक जतन ताबक जे नक जे तिनि सामं तांलाय मानि नकनि तिनि कमप्लिट खालामनायनि बाहाका नक आसा खालायो खालामनाय हनै तालाय फायदि जों चिनि मिस्टार इनोदनो जों सोंलायानो चिनि खुमतिसा भिडिअ चेनेलनि बिसिंथि खायै चिनि खुमति इनोदनो जों मेलाय हामबाय रगो जे तिनिनि साल अजरादर जों ब्रक तामाखाय सामं तांलायनि बासाहा जों बुना खानालायनो ताखु इनोदनो बेलाय हामबाय रगो निं तिनि जे सामं तांमानि बिनि व्यवस्था बाराय खायला हा नों फास सांग्रा दिबो masih व्यवस्था मानलाय थांनाय रबिबार सर लामानि ताव गेजेरासन जत खाब्रै खाबाक्सा खायै सामंनाय दङ आसा खायो जों आरो कय दुइ गोन्दाराव खालाय दायरे माने कायतनि दारै बाय बेलाय हामबाय रगो चिनि ताखुक इनोदनो फायदि जों ताबक चिनि ताखुक दलाना जों सोंगालेना तिनिनि सामंनि जे साल तो सिरिं सिरिं साल नायला साल जोङो हायफानो सालनो साल हंजागै ब्रक तिनि कायतनि मंबाय सामं तान फायो बेलाय हामबाय रो फायदि जों मने सोंलायाना नायदि रो मन नायदि बासागो बुयासि बुयासि कय मागो तिनि जतनि बिसिंकै मेला हामारे माहासो आइ सामनो आरो सि सहज हा बिनि बाय तिनि जतन फाय